हाब आबौआ हारसिं अरसायगासिनो दंब्रा औलै फिसौफोर आबौलै नों गोदो खोन्थानाय बायदि सल'बाथा खोन्था नों सिगाङाव खोन्थानाय बायदि गोलाव खोन्थादो आबौ दे हाब फिसौफोर आं मा नोंसोरनो माबायदि सल' खोन्थानांगौ जाखोलै गोलावखौनो खिन्थाथार आबौ मोजांखौनो जागोन फिसौफोर जागोन नोंसोर जुदि सल' खोनासंनो लुबैदोंब्ला मोजाङै गोसो होनानै खोनासंदे लोमजानाया बारासो जाबाय नामासै रुपाथि देहाखौ बारा मोनथारबाय नों देहाखौ बारा मोनथारदों नामा एसे दै जला दे आं देहाखौ बोरैबा मोनथारबायहाय नों देहाखौ बारानिफ्राय बारा मोनथारबाय नामा माब्रै जाखो आगै ए बाजै फैदो फै हाबफै हा माब्लानिफ्राय जाखो बेसे गोबावसै दे सिन्था दाखालाम हा माब्लानिफ्रायथो बेबायदि जाखो आइ दहायनिफ्राय दे बारा सिन्था खालामनो नाङा बेफोर अखा खोरोमनायजों समान नै आगै मानसिखौ बोरैबासो जासिगोन बायदि मोनबाय आं मानसिखौ डाक्टारनाव लांनांसिगोनदां आंबो बेखौनो सानबायमोन बाजै डाक्टारनाव लांनायानो साबसिन जामारसिगोन डाक्टार बाबु खाफाला जोबोद मोजां नोंना सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय मा डाक्टार बाबु आं सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय आं जोबोर गोजोनबाय डाक्टार बाबु जोबोर गोजोनबाय नाथाय खरसाफ्रासो बेसेबां जाखोमोनथाय डाक्टार बाबु खरसाया 10,000 हाब 10,000 डाक्टार बाबु आं बहा मोननांगौ डाक्टार बाबु हस्पिटालाव लाबोबानो दि रांनि गोनांथि दङ बेखौ मिथिया नामा नों दाबो मिथिगौ डाक्टार बाबु नाथाय सरकारि हस्पिटालनि डाक्टारफ्रादि बेमारिनि सायाव सिगुन बिगुर बोख्लाबनायफोर बायदि रां लानायखौ आं नुफेराखैमोन डाक्टार बाबु फंबाय नोंनि खैफोदखौ आं बुजिबाय आंहा दा फिसा होननाय सासेबो गैजा रोङा अन्नानै बे सानैनि सासेखौ आंनो हरोब्ला नोंनि होनांगौखिनि रांखौ आं हरजोबसिगोन हे गसाइ सासेल' फिसा जोनोम जानांगौ सानै फिसा हिनजाव जोनोम जानानै होनाया नों आंखौ खैफोदखौसो बासायनाय जाबाय जागोन बाबु नों आंनि रैखानिगिरि थु बाबु
बिमा आं थांनोसै फुंनि समावनो पेसेन्जारफोरखौबो एसे बांसिन मोनो हा थांदो आफाया साहाखौ लोंलांला नांला आइ नांबाय थाला नोंसोर लोंदो आंहा दा दखानावनोबा मेरला लोंनाय जागोन ओइ बरबाबु हा नोंहा गोसोथोनाय सिख्लाफोर दंना गैयाब्रा थोद जाम्बा बबादिखौ सोंनांगौ बबादिखौ सोंलाबायोब्रा नोंलाय बिफां थैयोलै बिदिखौ रायज्लायनो हामा नङालै बाबु खामानि मावनायाव बेफोरखौ रायलायब्लासो खामानिया एरोनो सिख्लाफ्रा बिफांनि हासारसोनो बाबु बाबु आं जुदि नों जायोमोनब्ला सोरबा सिख्लाया आंखौ फसाया होनोमोनब्ला ओरैबादि बुंगौमोन आं आव ब्रेंगे मोखाङावसो मानसावगोन आं हाब मा ब्रेंगे राव गानब्रा बेलाय दाउखुमै पान्जाबनि रावलै बाबु मानसावनोबा ब्रेंगे होनथारनांगौ बाब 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 नोंजों हामानाय नंलालै दाउखुमै आरोबाव बरबाबु आंनावथ' नामा जेरै सिख्लाय आखलाबो एरैखा जुदि सोरबा सिख्लाया आंनि उल्थाब्ला बिनि खना खनला आफाखौ मानि अरनायावसो दङ खम नङालै नोंसोर सानैया आदा रिन्दाव नोंखौ आफाया लिंहरदों नोंसोर मावथ'दो हो आं दा फैफिनगोन थ' ओइ दाउखुमै हा बेफोरबायदि एफा मोजां गुफुर गावदां थारमाने जिरख'नाय रुंग'नाय बायदि सिख्लाखौ दा बायदियाव सोर बायदिया हाबा खालामोनबावगोनब्रा दाउखुमै हा नोंलाय बिनि आफाखं अरनो हाया होमबा रिन्दाव नै नोंनि कल लेटारा मानि कल लेटार आफा आंथ' जेबो एप्लाइखौनो खालामाखैमोन बेंकनि साख्रि पेपाराव नुनानै आङो नोंनि मुङै एप्लाइ खालामदोंमोन आं साख्रि मावा आफा आंहा थांनानै थानायाव मोनसे एम दं आरो आंखौ मावहोनोबो हानाय नङा रिन्दाव बिदिब्ला नोंनि बे बिसि फार्स्ट क्लासाव पास खालामनाय सार्टिफिकेटआ ओरैनो उरायलांसै नामा नों इन्टारभिउखौ है जेसेबां रां नांगौ आं बेखौ होगोन साख्रिखौनो मावदो आफा मालाय माथो साख्रि मावनानैनो गिदिर गिदिर न' बां लुगासिनो दङ आं साख्रि मावनानै गुस जानानै आंल'सो देरगोन आंनि गोसोआ बिदिखौ लायहोआ आयै सासे रोंखा राखा जानानै आन्दायनानै थानाय बर' सुबुं समाजनि एसेसो बोसोन होलांनो हायाब्ला रोंनानैल' मा लाब साख्रिजोंल' थांनानै थाया आफा आंहा मोनसे गिदिर एम दं आरो आं बे एमजोंसो गावखौ फोथांना लाखिगोन दानि सेंग्राफ्राबो एसेबां माने रोंथारै नंला बेबा मा सान्दों मावथोंसै आंहा बैसो जाबाय बेसेबां खन्थाम मावनानै जाहोबावनांगौ आंलाय नोंबो बेखौ बाराद्राय लायदा होसै नायगोनसै आं बिनि माबादि एम जुलि आइ एडमिसन फिसा बेसेबां नांगौ होनदोंमोनलाय आइ एडमिसनाव 1600 आफा लेखा बायनायजोंसो 3000निबो बारगोन आंलाय बेखौनो 1000सोजों थोगोन नंनानै 1000 मालायनाव दाहार लानानै फैदोंमोनलाय आइ आंनावबो बारा गैया 500सोल' दङ जेखि जाया आइ आं नोंनि फरायनायखौ दोनथ'नो हाया नांगौबा आं रिक्साखौनो फानगोन आइ
नों जेरैखि बुथुमा फिसाया खोनायोबा दुखु मोनोहाय बिफा। नंगौ बिमा, बे फिसाया बेसेबांबा माहि। बे फिसाया जोंनि बायदि न'खराव जोनोम जानोनो समायाखैमोन बिमा। आयं जुलिया गैया नामा? दङ आयं दङ, न' सिङाव दङ। जुलि, मेट्रिक पास जानायनि पार्टियालाय? जेबो बुङा मानो? हो? माथो गाबदोंसो नोंलाय? मा जादों नों? जुलि, जेबो बुङा मानो? आयं, जुलिया मा जादों? मानो गाबदों बियो? माबा आयं, मेट्रिक पास जानानै एडमिसन लानो हायैनि गाबदों। नोंसोर जुलिनि फरायनायाव जेबो खरसा नांला आयंमोन। बिनि फरायनायाव जेसेबां रां नांगौ बेखौ आं होजोबसिगोन। नों सासे गोनां गिदिरनि फिसाब्लाबो गोरिबनि फारसे जोबोद अनफावरि आयं नोङो। इसोरा नोंखौ बोर होथों आयं। थां आयं थां, जुलिखौ एसे बुजायहैथां। जागोन आयं। आं नोंनि मेगननि मोदैखौसो फुगारनो फैदों जुलि। दिनैनिफ्राय नोंनि फरायनाय, नोंनि थांना थानायाव आं दंसै। आं नोंखौ गोसो मोदोम जिउजों मोजां मोनो जुलि। देनाय एसे मिनिनाय। देना। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। आंबोथ' पागोला नोंबोथ' पागोलि, माबोरै सानैजों लोगो मोनलायखो सानस'नो हालिया। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय,
थांदो दे बाय आच्छा दाखोन बै गेजेर जानाय सिख्ला सोर जाखोब्रा नों सिनायो नामा मा होनदों थारमाने आं बे सिख्लाखौ हाबा खालामगोन गोजौआव मोफौ हायाव बाहागो हागौब्ला नों खेबसे आइलाबखौनो होननायसाय सिम्पल भेरि सिम्पल नों नायबाय था ओइ सिख्लाफोर र' 7 मिनिट थारमाने नोंसोर बायदि बर' सिख्लाफोर नुयोबा सोर बासिना होनो शिल्पा शेट्टी माधुरी दीक्षित कारिश्मा कापुर एन्ड फेल नोंसोर साथामनि गेजेराव आं नैबेखौ हाबा खालामगोन माथो मोखां नायखो मा आदा नों आंखौ हाबा लागोन लाजादों मालाय सिख्लाफोरखौ दंखायनो नों इदिट दा इदिट मा फावलाय बेलाय हगार आंखौ सौवाबाय नों ननसेन्स लाजिरा बे रास्कल ननसेन्स ओइ नोंसोर सानै बारै फै लेखा सोलोंफैदों ना गुन्दागिरि खालामफैदों दिनैजों नोंसोरनि गाज्रि रेकर्ड खेबथाम जाबाय नोंसोरा बे कलेजाव जायगा गैला गेट आउट नै माथो नोंथाङा दंफैग्रोयोलाय दे बेसेबा गोबावजों लोगो मोनलायनाय जिरायदो नोंथां जिरायदो वाइटार कापनि कफि लाबोनाय डैडी आं कफि लोंनो बादों आंनो कक बायनो फैसा हरना र'आइ न' बायनानै लोंहैदो थेंक्स डैड आच्छा नोंथांनि गथ'फ्रा साबैसे जाखो नायल' जाल'